खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी आरो दिनैनि समाव सनितपुर बिश्वनाथ गहपुरनि गामिफोरा बिटिआरआव हाबगोन हाबा एबा हाबनाय हाबिनि जा राजखान्थि बे राजखान्थिया जोब्बाय आरो दायो बे समाव गोदानै आरो बे समाव आवगायबाय बिपिएफ दोलोनिफ्राय गोदानै हाबनाय गहपुरनि गामिफोराव सनितपुरनि गामिफोराव बिश्वनाथनि गामिफोराव थारैनो बे समाव नोंथांमोनखौ गोसोखांनांगोन दि थांनाय गोलाव समाव जा सनितपुर बिश्वनाथ आरो गहपुरनि जा गामि हाबसननांगौ बिटिआर गोजोन गोरोबथानि गेजेरजों एबा बिटिआर गोजोन गोरोबथानि दफाजों जाबायदि हाबनायनि बाथ्रा दं बै हाबगोन हाबा एबा हाबा होननानै बेरेखा दोलोनि गोबां दैदेनगिरिफ्रा बाथ्रा बुंदोंमोन माब्लाबाबो बिटिआरआव एबा बिटिआर गोजोन गोरोबथानि दफाजों सनितपुर बिश्वनाथ गहपुरनि गामिफ्रा बिटिआरआव हाबसना एबा हाबसनगोन माब्लाबाबो हाबसना होननानै बाथ्रा बुंदोंमोन नाथाय बेफोरनि राजखान्थिया आबुङै जोबस्रांबाय हाबगोन हाबानि जा राजखान्थिमोन बै राजखान्थिया जोब्बाय आरो बे राजखान्थि जोबनायनि उनावनो बिपिएफनि गोबां दैदेनगिरि मख'नांगोन दि फ्रेस मोसाहारि MCLA फ्रेस मोसाहारि रिहन दैमारि लोगोसे बिपिएफनि गोबां दैदेनगिरिफ्रा बे समाव आगान सुरबाय जा गोदानै हाबनाय बिटिआरआव गोदानै हाबनाय गामिफ्राव बे समाव राजखान्थि फोसावदिं मेल खालामनो थाखाय हाबजेनबाय आरो बिपिएफनि MCLA फ्रेस मोसाहारिया गहपुरनि रायजो राजाफोरजों गोसोनि बाथ्रा फोरमायलायनानै फैबाय थानाय जा बिसायख'थि बे बिसायख'थियाव रायजो राजाफोरखौ बिपिएफनि जानानै खामानि मावनो थाखाय बिथोन होबाय एबा खावलायबाय थारैनो बिथांमोनानो मोनसे समाव बुंदोंमोन दि बिटिआरआव माब्लाबाबो सनितपुर गहपुर आरो बिश्वनाथनि गामिफोरा हाबसना होननानै नाथाय दिनै रोखा जाबाय गासै 91 गामिफोरा बिटिआरनि एबा बिटिआरआव हाबसनबाय 40 नं रौता धनस्री लोगोसे गोबां गयबारि कक्लाबारि बायदि बायदि बियाबाव गासै 91 गामिफोरा बिटिआरआव हाबसनबाय आरो बे हाबसननायनि उनावनो गिबि खेबनि थाखाय आवगायजेनबाय बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा गेजेराव आरो माखासेल' दान दंसै बिटिसि काउन्सिल बिसायख'थिया बे बिटिसि काउन्सिल बिसायख'थियाव फैबाय थानाय समाव बिपिएफ राजखान्थि दोलोआ सरकार दागोन आरो हाग्रामा महिलारि बिथाङानो गाहाय मावफुं सोद्रोमा जाखागोन होननानै गहपुरनि रायजो राजाफोरनो खोथा होदों बिपिएफनि MCLA फ्रेस मोसाहारि बिथाङा दानिया फैदो बिदिब्ला फ्रेस मोसाहारि बिथाङा जा फैबाय थानाय बिटिसि काउन्सिल बिसायख'थि बे बिसायख'थिनि थाखाय गहपुराव थांनानै रायजो राजाफोरजों माबोरै बाथ्रा बुंदों आरो माबोरै थांखि लादों बेखौ खौरांनि गेजेरजों आबुङै बिथांनि बुंनायनिफ्राय खोनासंदोंना लादिनि गिबियावनो आङो उदालगुरि जिल्लानि सिङाव माखासे गहपुर हालामनि माखासे गामिफ्रा दिनै हाबसनबाय आरो बिनि गेजेराव जिहेतु गासै सनितपुर बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि सिङाव 60टा गामि सोसननाय जादों आरो बे 60टा गामिनि गेजेराव गासै 28टा गामिया दनसे समस्तियाव दिनै सोसननाय जादों नंखायनो दिनै बे जोंहा गहपुर समस्तिनि माखासे गामि 28टा गामिया जे दनसे समस्तियाव सोसननाय हिसाबै जितु फैबाय थानाय बिसायख'थियाव आङो बिपिएफनि सासे बिजाथि हिसाबै जितु आङो गेलेगोन नंखायनो दिनै बे 28टा गामिया जितु दनसे समस्तियाव हाबबाय बिनिखायनो आङो गहपुर बाखि रायजो राजाफोरनि खाथियाव फैबाय थानाय बिसायख'थियाव जाहाथे आंनो अननाय होयो आंनो आशीर्बाद होयो बेखौ लानानै आं फैनाय जादों मानोना दिनै बे फैनाय खारना बेनो जे दिनै बिटिसिआव सोदों बा बिटिआरआव सोदों होननानै जोङो दलद जिरायना थाबा जानाय नङा गोबां खामानि मावनो गोनां दं बेहाय गोबां राजनितिक जितु बेबस्था खालामनानै मावनो गोनां खोथा दङ दिनै बेहाय माखासे दिनैसिमबो डिस्ट्रिक्टआ क्लियार नङा दिनैसिमबो सार्कोल अफिसा क्लियार नङा आरो बबे समस्तियाव जागोन बिसिडिसिआ मा जागोन आरो बिनि हा हुआ बबे सार्केलनि सिङाव गोलैगोन बेफोर सम्पूर्ण बेबस्थाखौ मोजाङै मावफुंनायनि बाथ्रा दं नंखायनो दिनै गहपुरनि रायजो राजाफोरा बिराद सांग्रांखा मोनथिखायो बेखायनो दिनै जोंखौ फैदों खोनानाय लोगो लोगो जेरैबायदि फैनानै रायजो राजाफ्रा लोब लोब फैनानै जोंनि सायाव बिसास आरो फोथायनाय लाखिनानै जेरैबायदि जों दिनै फैनानै जों सावरायनायनि खाबु होदों बेनि थाखाय आङो गहपुरबाखि रायजो राजानि खाथियाव खर' गंग्लायै बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय माने खुलुमनायखौ जासिहरनाय थाग्रोबाय आरो नङा इलेक्सन होननाय लोगो लोगो जों बयबो मिथिखायो बे गोबां माने राजनिति दलफ्रा बाहागो लागोन जोङो दिनै बिटिसिआ मोनसे 6 सिडुल प्रभिजननि गेजेरजों खुंजानाय मोनसे बिसायख'थिब्लाबो जोंनाव गोबां माने सुबुं अनजिमा दं बेहाय नंखायनो दिनै 40टा समस्ति दं बे 40टा समस्ति आंनि समस्तियावबो गेलेगोन
BJPबो गेलेगोन दिनै UPPLबो गेलेगोन दिनै कंग्रेसबो गेलेगोन आरो गोबां बिदिनो जोंहा बिपिएफआथ' थाखाबायानोसै बयबो गेलेगोन आरो बिनि गेजेराव दिनै जोंहा दनसे समस्थियाव जोंखौ रावबो फेजेननो हाया मानोना बिनि सुबुं अनजिमायानो बुंगोन रायजो राजाफोरा बिनि फिननायखौ होगासिनो दं थांनाय MP इलेक्सननि रिजाल्ट थांनाय MLA नि रिजाल्ट बेफोरनो फोरमान 2020आव जानाय बिसायख'थि बेहायबो आं देरहादों आरो बिनि गेजेराव जोंहा जिथु MLA जालांबाय 21आव बेहायबो नोङो सरेन बर'आ देरहादों आरो 25आव फैबाय MPआव बिथांमोना दिनै NDAनि बिजाथि हिसाबै जोंहा दिल्ली सयखिया बिथांखौ होदोंमोन बिथांमोना UPPL आरो BJP ज' गेलेदोंमोन आरो लोगोसे AGPबो दंबावोमोन अब्लाबो बिथांमोना दनसे समस्थियाव जों BPF दोलोनि खमसिन मोनदों बिथांमोना दिनै 21,000नि एसेल'सो बारा मोनदों जोङो 25,000नि बारा जों मोनदों अब्ला बेनो फोरमान आरो दिनै आंनि समस्थियाव आरो माखासे दरंआव गोलैनाय दरनै गामि हाबबावदों नंखायनो दिनै रिजाल्टआ जोंहा मोजां जागोन खुनु जों रावखौबो सिन्था खालायाखै आरो दिनै गहपुरा आंनि थाखाय गोदान नङा मानोना आं बे जायगायावनो थानानै देरनाय बे जायगायावनो गोबां आंनि फ्रेन्डशिप सार्कोल दङ गोबां सिनायनाय बिथांमोन दङ आरो गोबां खामानि मावनो गोनां दं बेहाय नंखायनो गहपुरनि माखासे रायजो राजाफोरजों मोनसे एटाचमेन्टआ खाथि सोमोन्दो दं नंखायनो दिनै आं आसा खालायदों जे गहपुरनि रायजो राजाफोर जायफोर दिनै दनसे समस्थियाव गोलैदों बिथांमोना आंनि सायाव मोनसे बिसास लाखिगोन आं बिथांमोननि जिथु साननाय मावनो लुगैनाय खामानिफोरखौ जाहाथे फैबाय थानाय दिनाव जिथु BPF गभर्नमेन्ट फैखागोन हाग्रामा महलाया दा सिफ जाखागोन जिहेतु बेखौ जों मावफुंथारनांगोन नुदों आङो 30 बोसोरनि सिगांनो बे जायगानिफ्राय आन्दलनाव दिनै आं ओंखारलांदोंमोन हाग्रा बंग्रा थानानै जेरैबायदि जोंहा BTC सिङाव गोलैनाय माखासे जिल्लाफ्रा जेरैबायदि जौगाबाय कमिउनिकेसनखौ लानानै लामा दालां कलेज इउनिभारसिटि माखासे फरायसालिफोर गोबां जाबाय खिन्थु जों गहपुरनि रायजो राजाफ्रा आन्दलननि गेजेरजों मा फिथाइ मोनखो ओंखायनो जिथु फिथाइ मोननो थांगासिनो दङ बेखौ मावनांगोन जिथु BTCआव गोलैनाय लोगो लोगो माखासे गोबां लामा मावनांगोन गोबां दालां मावनांगोन माखासे कमिउनिकेसननि थिग खालायनो गोनां मावनांगोन आरो गोबां बेहायनो कलेजफोर गायसननांगोन स्कुलफोर गायसननांगोन गोबां खामानि मावनो गोनां दं ओंखायनो बेखौ सिस्टेमाव थांनानै खामानि मावनांगोन आरो मार्टियासनि जिथु मोननो गोनां बेयो 5 लाख थाखामोन नाथाय दा दाख्लैसो नुदों 10 लाख थाखा बिनि फिननायखौ प्रमद बर' बिथाङासो हासिगोन आं एसेमब्लियाव कुइसन खालायदों जे गोबां जोंहा NDBनि मार्टियास बेलटिनि मार्टियास एबसुनि मार्टियास गोबां जोंहा दिनै 2000निबो बारा 2626 जन एक्स बेलटिनि दैदेननायाव माखासे मुंख्लं जादों NDBनि दैदेननायाव 3000नि बारा मुंख्लं जादों दिनै बोसोराव फैयो थांनाय बोसोरनि बाजेट बेहायबो बिथांमोना 25 कोटी थाखा फैदोंमोन 10 कोटील'थ' बिथांमोना बेबहार खालामनो हादों देग्लायबो 10 कोटी दं 200 जन मानसिनो 5 लाख हमखानाय बाजेट मा खारनाव बिथांमोना 3 लाख आं बुजिनो हायासै बेनोथ' मोनफा बिथांमोननि फेइलार ना बे 5 लाखा अलरेडि भारत सरकार आसाम सरकार एग्रिमेन्ट दंखायनो जायफोर दिनै आन्दलननि नामाव मुंख्लं जानाय बिथांमोननि नामाव 5 लाख करि होखानाय दिनै बै मुंख्लं जानाय सुप्रिम सेक्रिफाइस खालामनानै दिनै न'खरा धंस जानाय न'खरनो 5 लाख होनायनिफ्रायबो 2 लाख बोखानानै 3 लाख होनायाथ' मा मिनिं फोरमायनो नागिरदों ओंखायनो साननो गोनां आरो बेफोरबायदि आरो सारा सानो नामा बिटिआर सरकारनि माखासे बिटिआर जि बिटिआर माबायाव दफा दंमोन बेखौ मावफुंजोबाखै होनना सानो नामा नोंथां रायजो राजाफ्राथ' बेखौ बुंनांगोन मावफुंजोबनो हायाखै मावनो हायाखै बिथांमोना दा कलेज माखासे मावनो गोनांमोन बालुफुङाव जोंहा बालुफुंलायनो जोंहा भैरबखुन्दआव ट्राइबेल इउनिभारसिटि लाबोनो गोनांमोन बेबो मावफुंजायाखै 1500 कोटीमोन 3 बोसोराव लाबोजोबनांगौ बेबो मावफुङाखै गोबां बिदिनो माखासे इनस्टिटिउट लाबोनो गोनांमोन जेरै एनेक्सार 2 आरो 3 आव दङ बेबायदि माखासे मावफुंनो गोनां दं मावफुंनो हायाखै जेलाव थानाय माखासे जोंहा रन्जन दैमारिजों लोगोसे माखासे सेंग्राफोरखौ जेलनिफ्राय दिहुनजोबनो हायाखै दिनै माखासे केसआव गोलैसोना दं बिसोरबो दिनै फोजोबनो हायाखै बिदि बुंथ्र'नो हाया नंखायनो उल्था होनाय नंखाय बुंनानै बिथाङा नंखाय मिनानै फोनाव आरो संफिननो चिरां बाक्सा ओंखायनो बिथाङा आंना जिथु सिंगल थागोन दासिम मोनो बेखायनो BPF नामनानै सरकार रोखा खांनाय बुंनाय जोंहा माखासे माखासे भेन्सिखौ प्रलेस खालाम लाइमोननि थाखाय खामानि मोनगोन बेफोरजों खामानि खालामनो फट'खौ जोंनि ओंखायनो बेखौ BPF रायलायखौलै मोजां लाखागोन आरो जों दायथ' लागोन आंसो मा जागोन आं आन्दलना बे नङा
समाज बेलेग बुस्थु खिन्थु सरकार दानाय बुस्थु खिन्थु बे माखासे मावनांगौ जाया फाव दङ मावनांगोन नैबा फाव मावनांगोन मानो हायाखै जोंखौ 5 बोसोर बाय दिनै जेबो सरकार मावनो गाव गाव खालायनो हानाय स्पष्ट गासैफोरनि बाखनाय नङा गफुरनि जौगानायखौ नंगोन आरो कमप्लिटलि नों मोना सरफोरनि राजाफ्रा खोमबोन्दो थैनानै जानाय खिन्थु बिसोर दायथ' बिथांनि खमाव बिसोर बाथ्रा हिसाबै इकनमि मेम्बार खामानि मावनो हावा मा सिंलायबा जानो खावन इसोरा जाय खमि दायथ' बिथांमोना दोननांगोन आरो आंनिफ्राय थेंक इउ